बेगनि फैसाखौ सोर लानाय? हा नोंनि बेगनि फैसाखौलाय सोरथो लालाबायनांगौ जाखो? होमबालाय माथो गैया आंहा फैसाया? आं बेगावनो दोनखादों आङो दाख्लैनिफ्रायनो। आंहा बेखौ सेन्देल बायनो होननानैसो दोनखादोंमोन आङो। ओमफ्राय सोर खालामलांखो बे फैसाखौ? मोजां नायलाय अबेबा खनायाव दङ खोमा। मालाबा बेगनि बे जियाबो जिनानै सिङाव हाबना थायो। मोजां नायलाय। गैया आङो नायजोब्बाय आङो जेरावबो। मोननै मोनथाम सेन दङ बेयावबो नायजोब्बाय आङो। आं दुगैदोंल'सोमोन आङो दुगैनायाव दोनथ'दोंसोमोन आङो बेयावनो मालाबानो फैसाया गायब जाना थांबाय। सोर लादों आं मिथिया आंनो नांफिनगौ। बे साम' फाग्ला थास'आ लांखादों बियो आंनि फैसाखौ। बे नङाबालाय सोर लांगोन? हा बेसेथो गोमादों जाखो? बेसेथो दंमोन फैसायालाय? 700 जानो 7 थाखा ना बेसेबांबा खम दङमोन। आं बेखौ सेन्देल बायनो होननासो दोनदोंमोन आङो। ओमफ्राय दाख्लै आमाया फैबा होलांनाय 50 थाखा दंमोन। बेजों आङो मा होनो खानाय खानो थाखाय लबार क्लिप बायनो होननासो दोनदोंमोन आङो। बे 50 थाखाया दङ। ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय 500 थाखा गैया। 500 थाखा गथाखौ लानानै थांबाय सोरबा। बाबायासो लांखो ना बे साम'आसो लांखोथाय? मालाबा बाबाया ओमफ्राय फैसा खुस्रा गैयियाव गारि भारा नांगौ होननानै बिनानै लाङोमोन। माथो थिग बेबो लांदों जानो हागौ ना? नों सोंबाय आरो नोंसानाव? सोङाखै आङो। ओमफ्राय बोरैथो बाबायालाय अबाव दङ? टिभि नायदोदां फुटबल खेला नायनो होननानै थांदोंमोन। नायलाय र' सोंहैनां। बाबाया लायाखैबा बे थास'आनो लाखागोन। थास' साम'आनो लाखागोन बियो। गावनिखौबा थाइसेबो होआ मालायनि फैसाखौबो खाना लांगोन बियो। बाबा नों आंनि फैसाखौ लांदों? आंनि बेगनि फैसाखौ? मा फैसा लांलाबायनो जाखो आंलाय? नोङो लांदों नामा आंनि फैसाखौ ओमफ्राय? मा फैसा लांलाबायनोब्रा आंलाय? सोरनि फैसा गोमादों? बेसेबां? आंनि बेगाव दाखालि आमाया फैबा होलांनाय फैसा दंमोन। ओमफ्राय आंनि बेगाव आरो दंबावोमोन 700 थाखा जानो बेसेबांबा फैसा खम दङमोन। ओमफ्राय बेनिफ्राय 500 थाखा फैसाया गथा 500 थाखाया गैया। दहाय फुंनिफ्रायनो आङो नागिरबाबो मोनाखै आङो। अबावबा दोनस'दों होननानै सानदोंमोन आङो। ओमफ्राय नागिरजोब्बाय आंनि रुमावहाय जेरावबो गैया। ओमफ्राय नोंबो लाङाखैबा आइयाबो लायाखैबा होमबा सोरथो लांदों? साम'आ लांखादों बे साम'आ लांखादों बे आंनि फैसाखौ। बेनो नङाबा रावबो लांनाय नंखाया। बेनो खाथार बे। मिन्थिखायो आङो बेनो लांखादों बियो। दा फैबासो दादानाव दाबोनो लायाखै। अबाव दोनथ'दों खोमा नोङो? मोजां नागिराखै मामि? नागिरजोब्बाय आङो जेरावबो मोनाखै आङो। बेनो लांखादों बियो। बेनि फुङाव हाबफैखादोंमोन आंनि रुमावहाय। बे नङाबानो रावबो हाबफैयाखै आंनि रुमाव दिनै। आइयाबो थाङाखै दिनै आंनि रुमावहाय। बेनो लांखादों। बेनो आं दुगैबाय थानायावहाय आं बेखौ दोनथ'नानै आं दुगैनायाव बेनो फैखादों। बेनि आवाज खोनादों आङो। बेनो लांखादों। बे नङाबा रावबो लांखायाखै। बेखौ दिनै बखियाबो दिनै आंजों। आंनि फैसाखौ लांदों साला। गावनिखौबा थाइसेबो होआ बिबाबो। गावहाबा मेथाइ लाबोबा नागिर जानो हायो आंखौ। आंनिखौबा खावै जायो। बखियाबो दिनै आंजों। बिसिनो हैनो लांदों बियो साला। बिसिया माबा बिहरलायबाय खोमा। ओंखायनो आंनिखौसो खावना लांनो मोनबाय बियो। बिमासाथ' बिनो हायाखै थाइसेबो। आंनि फैसाखौ खावना लांबाय बियो साला। फैथोंल' बि बखियाबो दिनै आंजों। आंहा गोबावनिफ्राय सेन्देल बायनो होननानै बुथुमनानै दोनदों। हाबो बिहा खावना लांबावदोंसो बिसोरो। सोरखौ हास्थायदों नोङो? मालायनि फैसा खाना लांनानै बावहाय नोङो दुगा गानजोबखौनो बेरायदों नोङो साला। आगै सना गान खननो मोना नामा आङो? आं गान खननो मोना नामा? नोंनो माथो खनो? एसेबां गोरा आवाजजों नोंनो माथो खनो? लाजिथारा बियो मालाय गान खननायाव डिस्टार्ब होनो। दिनैलाय मानो एसेबां खुसि नोंहालाय? हारांगा मोनजालायनायनो। मा नोंनि थाखाय दा होमबा आं सानफ्रामबो रागा जोंना थाबाय थानांगौ आरो?
दिनै आंनि फेरेबेट दिनब्रा फेरेबेट मा फेरेबेट आंनि फैसाखौ मा खालामलाङा नोङो आंलाय नोंनि फैसाखौलाय मा खालामलांला बायनोब्रा गोदाव सोरावलाय आं लाङाखै आंखौ जानला मोनला सिखावलाबायनाङा नों मिथिबाय नों लाङाखैबा सोरथो लांदों हा बाबानाव सोंबाय आं बाबायाबो लाङाखैनो आइनाव सोंबाय आं आइयाबो लाङाखैनो नोंनो लांखादों बियो नोंनो लांखादों नोंनो हाबफैखादों दहाय फुङाव आंनि रुमावहाय न' होनना समाय लानो हागोन नामा नोङो हाबफैयाखै होननानै माबा लायाखै हाबनायाथ' हाबफैदोंमोन आङो खिन्थु आं नोंनि फैसाखौ खालाम लाङाखैना आङो नोंनि रुमावहाय एसे सेनसो लगायनो थांदोंमोन आङो आंनिया माबा सेना जोबना होनायखाय दा थगायखा नोङो मिथिबाय नों आंनि फैसाखौ लांखादों हरफिननांगोन दानो आंनि फैसाया दानो गिदिंना हरफिन नोंनो लांखादों हाबाबोलै आं लाङाखै दे नोंनि फैसाखौलाय मानो नांगौ आंनोलाय आंनावनो एभेलेबल फैसा दङ ना मानि आंखाल हा नांगौ नोंनो नांगौ एसे नांगौ नोंनो दानो नांगौ नांगौ एभेलेबल लाबाबो लाखौनो साननाय नङा नोङो दानो मिथिबाय समायलालाय नोङो दानो लायाखै होननानै हा मासे अख्राब्रा बेलाय लायाखै होननायखौ बुजिया नामा फंसे खोथा होननायखौ बुजिया हा बर' भाषाखौसो बुजिया नामा हा बर' भाषाखौ बुजिया नामा नानि बर' भाषा बुजियाबा आं इंलिस भाषानि बुंनोसै मिथिबाय हा लायाखै दे आं लायाखै खैबा खोन्थानांगौ आं नोंनो लायाखै होननानै आरो आंखौ डिस्टार्ब खालामखा आं उन्दुनोसै आं नोंनि फैसाखौ लायाखै मिथिबाय अबाव थाङो अबाव बेरायहैयो गावहानो मेथाइ जाहैनानै बावबाय बियोब्ला आंखौसो सिखावखौनो फैदों बियो फैसा सिखावा लांखानाय फैसाखौसो मोनफिनबाय थाबावो सोरबा जानानै लोंनानै मालाबानो जोबजोब्बाय फैफिनलायबाय जोङो फैसाबो थाब लोङाब्रा थांफैला जोब्बायसो गारनासोनो ओंखाम जाबाय थाना उन्दुनोसै होनथारबाय बिरादनो गुड नाइट गाइस